दे नोंसोर बेखौ फरायलाय मा लिरदों दे आरो खेबसे गोरसा बुंबावलाय दिनै आं नोंसोरखौ बे खन्थाइखौ फोरोंगोन दै नोंसोरो बिथराइ बिजाबनि 27 बिलाइयाव नायलाय फरा 4 सिखिरि आरो थफिनाय बिबार फाइलि नों बिजाब लाबाखैना लाबोआखै सार दे नोंसोर सानैजों नाय आंनि उन उन फराय दे सिखिरि आरो थफिनाय बिबार फाइलि गोसोआव थाबाय खौसे थानानै ज' फरायनांगौ होमब्लासो गिदिर मानसि जानो हायो गथ'फोर नोंसोरखौ आं दिनै मोनसे जायगा खिन्थिनो लांगोन दै बिजाबफ्रासो गावनो गसंनो इयुन जोलैखौ गोजों लामाजों आवगायहोलांनो जों सोलोंगोन बर' बिमानि राव जों सोलोंगोन बर' बिमानि
सोलोंगोन बर' बिमानि राव जों सोलोंगोन बर' बिमानि राव जों सोलोंगोन बर' बिमानि राव आजिखालि डक्टरफोरनाव लांब्लाबो माबा हासुदै परीक्षा थै परीक्षा माबा माबि गोबां मेसिननि परीक्षा खालामनो होयो बिदिनो गोबां रां दैख'यो बोरै देख'वा जानो गोबां रां खरसा खालामनानै फरायबाय कौटि कौटि रां खरसा खालामनानै हस्पिटाल बानायबाय गोबां नार्सफोर दं लेबनि मानसिफोर दङ बिसोरनि बेथनखौलाय बोरैथो दिहुननो जोंफोरबायदि पेसेन्टनिफ्राय दिहुनाबा नंगौ नंनायालाय दे नै बेजोंनो हामगोन बियो गाबोननो खारनो हानाय जागोन बियो राङालाय बेसेथो जाखो जार्जिदया जि होयो बेनो जायो आंहा बिनाय दाबि गैया नों होमब्ला बेखौनो लांदो दे जागोन दे आबै जेबो सिन्था खालामनाङा नोङो गाबोननो स्कुल थांनो हानाय जागोन नोङो दे आबै दे आं बारा गोबाव खालामला बेफोरबायदि बेरामा आंनि थाखाय आसिबो गावगासेल' गाबोननो खारनो हानाय जागोन बियो दे आबै थादो दे बिहामजो दे आलायदो हेल' पाइलट बै लोखि बाजारनि गंगार बाजाराव मालखौ खावसे आनलड खालामनानै थाबैनो लानानै थां थाबैनो लानानै थां ओइ अजा जाथि ओरै फै मा खौरां आं बे जायगानि देरसिन बिजनेसमेन एबा बेफार फालांगिगिरि आं जा गोसो बेखौनो मावनो हायो मा बुंनो नागिरदों थाब बुं आंहा सम गैया नै अजा नोंथ' गोबां मानसिफोरनि जेंना सुस्रांबोगासिनो दङ आंहाबो बेबायदि सुस्रांनो गोनां जेंना जानानै फैदों मा जेंना जादों थाब बुं ना हायना मुलि नांगौ आंनो हायना मुलि सिख्लाफोरा नुबानो बाबथाबनानै उन उन खारफानाय आरो आंनि बेफार फालांगियाव लाख लाख राङा गाव हारसिंनो बिरबोनानै जमा जाफैनाय जाथि नों आंखौ मिथिया नामा आं मा रोंगौ नोंनि बेफोरबायदि आंखौ लाजि फोनांनाया नोंनि गोबाव सान जोरनाय नङा मिथिखा बिदिब्ला नों जोंनि बसखौ लाजि फोनांदों बेनिखायनो नोंसिनि बस गिदिर बिजनेसमेनखौ एसेबो साना हौवा बाथ्रा दा बुङो सिरिथा सैमा अजा नोंखौ दानो खालि गोमोननानै होगोन आं नोंसोरबायदि दुइ नम्बरनि खामानि मावग्रा नङा आं जिखुनु रोंगौ बेखौ समाजनि गेजेराव मावनानैसो दिन्थिलांगोन आं फाइट चाला सैमा अजा नोंनि बुंनाय बाथ्राफोरा बांद्रायबाय रायजोनि सम्पति जानानै उदै बुंनाय मोनाखिसै नोंसोरो आरो फंसे बाथ्रा बुङो आं जाथि नोंसोर जानला मेनला खामानि मावनाय जानला मेनला बाथ्रा बुंनाय बे हुदाखौ गारनानै मोजां खामानि मावनो आखायाव ला साला अजा बेजा बुजिना मोनाखै नैबे रायेल जिबौ जाथिनि बिसखौ फोजोबखानोसै नामा बस रथ' सिगां बिनि खर'आव एम्फौ सोनानै होग्रोनांगोन बा इसिबां समायना नोंनि फोरोंनाय आदब खायदाया अरायसम गोसोआव लाथाव आरो गोसोखांथाव I love you सोर बिलाय माथो गोदान नाम्बार हैट ओंखामा मोनबायमोन ना आफा थाबाय जानांसिगौल' दहायनो खुरनानै खोबना दोनदों आं गुसुसो जालायलांबाय नामा ओंखाम ओंख्रिफ्रा ओंख्रिखौ मैथाजों नाजोंसो संदों आं आंनि फसायनाय ओंख्रि बेसेबांबा गोबाव जाबायमोन नाजों मैथाजों मोनजायैया नोंहालाय जाखांबाय आं जाथ'वाखै नै बेफोरखौ मावखांनानै दायो जासिगोन आं फना हमलाय आफा
हेलौ हेलौ बे मास्टारनि मबाइल ना? औ बिनि बिफा बुंदों आं। नों सोर बुंदोंमोनलाय? औ आयं, आंखौ मास्टारा सिनायखायो। फिसाज्लाजों रायज्लायनो नामा? औ। बियो ओंखाम जागासिनो दङ। अन्नानै होलाय। र' सोर हरदों आफा? नों सिनायखायोनो। आं सिनायखानाय? हेलौ सोर बुंदों? हेलौ खोनायाखै नामा? मा ओंख्रि जाखो सार? नाजों मैथा। नोंथाङा सोरमोनथाय? हमनो हायाखिसै आं। बे उनाव मिथिगोन दे। मा उनाव मिथिगोन? दा खोन्थानो हाया। आं उनाव खिन्थागोन दे। हेलौ ए माथो दानहरबायसो। थारमाने बै SMS हरनाय सिख्लाया सोरमोन बियो फिसा? मिथिया सोरमोनथाय। सोरबा रं नाम्बार फन खालामदों। बबाव थांनो आदा? बै सकआव ओंखाम जाखांबाय रजे? औ जाखांबाय। दाउजों अनला। हेलौ हेलौ अह डिस्टार्बलै फनालाय। हेलौ सोर बुंदों? ओइ रजे दथ'लाय। नोंना खामानिया जोब्बाय आदा? थांथ'ला आङो। ओरै फैलाय। मानोमोन? आंनाव सासे सिख्लाया ओरैबायदि डिस्टार्ब खालामबाय थादों। नों बे नाम्बारखौ सिनायो नामा? ओहो, आं सिनाया। नों बहा थांनो होन्दोंमोनलाय? रुपहियाव, लोगोनि न'आव। दे गाखो, ससे थांफा जागोन। बाथ्राया मा? आंनाव सासे सिख्लाया ओरैबायदि डिस्टार्ब खालामबाय थादों। एखनब्ला SMS हरो, एखनब्ला मिस कल हरो। बिदिसो। नाथाय बे SMS आव मा लिरो? लिरनायाथ' बारा जेबो लिरा, खालि I love you ल'। दहाय आं ओंखाम जाबाय थानायाव गावनो कल खालामदोंमोन। मुंखौ सोंदोंमोन आं, खिन्थाथारासै। इसोर, माबायदि सिख्ला बेलाय? आच्छा, गोसो थोनाया बिदि थोयोना? आंलाय मा मिथिगौसै, गोसो थोनायाबा माबायदि? नङा, ओरैनोसो सोंदों आं। नोंथ' बे ओनसोलनि गोबां सिख्लाफोरखौनो सिनायफ्रामजोबो। एसे अननानै सुलाद लालाय। आं सुलाद लानांगौ? औ। नोंना जायगाया मोनफैबाय। औ। नों नायगिरनोल' दाबाव दे। जागोन दे, नों सिन्था खालामनाङा। औ दे। हेलौ हेलौ सार, उन्दुनो सुखुयैनि रायज्लायनो लुबैनानै फन हरदों आं। थारैनो नों सोर? मानो फनावल' डिस्टार्ब खालामबाय थायो? आंखौ नों उनाव मिथिगोन दे। आं मिथिगौ नोंखौ उनाव सिनायखागोन होननानै। नाथाय नों आंखौ एसेबां मोजां मोनोब्ला मानो लोगो हमफैया? मानो फनावल' डिस्टार्ब खालामबाय थायो? आं लोगो हमगोन, नाथाय दानो नङा। आं नोंखौ लोगो हमब्लाबो 1 दाननि उनावसो लोगो हमगोन। एफा गोबाव? थाब जाया नामा गाबोन समफोर? ओहो, जाया, हानाय नङा। नों आंखौ लोगो हमाब्लाबो आं नोंखौ साननैनि गेजेरावनो नागिरनानै दिहुनगोन। ओमफ्राय लोगो हमगोन आं। नों? आंखौ? हाजारखि नागिरब्लाबो दिहुननो हानाया गोब्राब। आं दिहुननो हायो जेबो गैया। आं नोंखौ साननैनि गेजेरावनो दिहुननानै लोगो हमथारगोन।
अके नागिरदो बिदिब्ला दे बिदिब्ला उन्दुदो गुड नाइट गुड नाइट La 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 गुड मर्निं दे जिरायदो बेखौ सोर लिरा बेवहाय सोरखौबा फैनानै लिरनायफोर नुदों नामा बिदिब्ला बै फनाव डिस्टार्ब खालामबाय थानाय सिख्लायानो जानांगौ दिनै आं नोंसोरखौ स्पेलिं फोरोंगोन दै इंलिश स्पेलिं मा बियो बियो मा बियोलाय बियो बियो मा बियो माउस मा बियो दाउखौ मा होनो इंराजियाव बार्ड बी मा होनो BIRD बार्ड होना दे बार्ड बार्ड रजे खौरां मोनबायना आं नागिरनो थिननाया मा नागिरनो थिनदोंमोनलाय आंनावदि सासे सिख्लाया फन खालामनानै डिस्टार्ब खालामबाय थादोंमोन अ मोनथ'वाखै आङो दहायबो आं स्कुलाव सफैनायनि सिगां स्कुलनि बर्डआव आइ लाभ इउ लिरनानै गालांदों नंगौ नामा औ नों नागिरनोल' दाबाव दे जागोन दे नों सिन्था खालामनाङा आं नागिरगोन बिदिब्ला आं थांनोसै La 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 मा खबर मोजां ना अ दे लोगो हमनो नागिरनाया गाबोन लोगो हमगोन दे मानोना फनजोंल' रायलायबाय थानानै जानाय नङा मोनथिबाय गाबोन नोङो रामफख्रियाव 4 बाजियाव जेरैखि जाया फैथार बिनि आगोलावनो 3 बाजियाव आं दिंखिया मैगं खाहैगोन आं नोंखौ बुंखाबाय नों 4 बाजियाव फैनो टाइमखौ बावथार नाङा दे बिदिबा दोनदिनि एबार बहा गबावनो नों सार हेलो हेल' आदा नों नागिरनो थिननाय सिख्लाखौ नुबाय आं बियो खालि नोंनिल' खोथा रायज्लायबाय थादोंमोन बे समावनो लोगो मोनहैफ्लांदों आङो ए नंगौ आदा बे सिख्लाया ना गाबोनो रामफुख्रि सेराव दिंखिया खानो थांगोननो नों बेवहायनो लोगो हमहै दे नाथाय खैथायाव 3 बाजिसोनि खोथा बुंदों नाथाय इसेबो लेफा जानो मोननाय नङा दे बोरैबाफोर समा फेलें जायोब्ला लोगो मोननाय नङाबो जागोन दे रजे सिख्लाया माबादि मोजांखौनो नुदों माथो समायनायानो आदा नों लोगो हमग्रोदोल' जागोन दे नोंबो फैना आं थांबा नोंहा एसे दिगदारबो जानो हागौ ना दे बिदिब्लालाय साला रं नाम्बार सिख्ला आंखौ दिहुननो हाया होननाया एबार बहा गबावनो नोंथांमोना दासिमबो NFE स्टुडिअखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामलायदो